लोगोफोर नै फैबाय डिउटिनिफ्राय एखेबारे डिउटिनिफ्राय फैबाय मा हालोद जानानै दङ नाय बिथिं पुरा लांख्रां फांख्रां नै बे रुम मोनसेया माबा जादों माने एकदम गोजौआव हनै बे गुगा गुगा जादों नालाय ओंखायनो बे गुगानायखौ लिरथेफैदों आरो दा आंथ' गैयामोन डिउटियावसोमोन नानि दंमोन दिनै नानिया स्कुलाव थाङाखै पुरा मैला नै दा बेखौ मावनायाव नांथाबदोलाय बिथाङा सफा थफा पुरा बिसनायावसो गाखोजोब्बाय सफाफ्रा टिभियाबो नै खोबनानै दोनबाय एकदम ओइथिं आलना सालना खोबफबजोब्बाय ओमफ्राय नै बे दरजा दा बेखौ फोसाबनांगौ आरो बिथाङा डिउटिनिफ्राय फैलायबाय आरो दा न'आव नांथाबदोलाय नानै नै ओमफ्राय नायजाला हाब्रु माबा माइ गायजालायसिगोनसो नै बेसेबां मैला जाजोब्बाय न'आ आया मिस्ट्रि फैदोंमोन ओमफ्राय नै बेखौ बनायदोंमोन नायलाय मा हालोद जाजोबखो फ्लरखौथ' देखबाय आयै दिनै आरो अचानक मिस्ट्रि हायनानै होबाय रे सैमायाबो मा मोनखांबाय थायोथाय दे बे गोरानखौल' ओरै सिबबोदो माखासेखौथ' सुनांखागोनसो ना बेफोर बे सफाखौनोथ' बोरै बोखारबावगोन जोंलाय ना नैबे दाखोरखौल' बोखारदो खारदों दा एसे खारदोंथ' नै आयौ सेन्देल पेन्देल माबा स्ट्रेटनारफोरावबो नांलाजोब्बाय हाबाब बैथिंसो दोनदोंमोन आं मालाबा दोनफैब्रबखो आलदा बाबाया ओइथिंसो दोनदोंमोन आं फुङाव नों दोननायनिफ्रायनो लाबोआखैमोन सेन्देलावबो अन्थाव बाथाव मानसिगोन आयौ मोजां बर'नानै दास्टिं खालामजोबाबा जाना मा जागोन बे जिउआव मासे मैला खादोंना ने लांख्रां फांख्रां नै दे सिबला सिबलि आं बे आयनाखौ दास्टिं खालामसै एसे जेथिंबो नाय जेथिं खर' साजोब्बाय आं मेंनानै फैनायफ्राव जोबसिगोन मामा जोबसिगोन दा नै जि खस्थ' मस्थ' फाग्ला मैला जाबाय दा पान्दायासो मालाय आराम जबाय थादों हो डाबल लगायनांसिगोन दायो जेनेबा आयौ खारला जालायदों नै खारलायलाय खारा आयनाखौ ओइथिं दोनबाय आं हनै नानि मार्टिननिफ्राय नालाय मोजांसो नुदों दा इथिंनिफ्राय कमफर्टेबलसिन ने इथिं साबसिन जादों इथिंनो दोननोसै एक बार में तो साफ नहीं होता है भाई इथिंनि खाफा खालामगोनसै बे सफाखौ एसे नाजानि लाबोनो हायो नामा फागलि नहीं बेको बोरै थिखोनांगौ इसको इधर लाना है न' फोसाब उखै ग्लिजोब्बाय नै लोगोफोर न'आ दासो एसे साफा होमबाबो खनसे फसा लगायबावनांगोन एसे साफासिन जाबाय आरो नै बे सफा थफा सेटआप खालामथ'जोब्बाय दायो उखैबायानोलाय ने ना दे बिनिनो दिनसै मालाय जबाय थानो मोनो हागोन हारसिं You can do it. Go on. Why you don't working anything? Why don't you have any work? न' फोसाबनानै हालोद खाराब जाजोब्बाय नै न'आ साफालाय जाबाय होमबाबो माल सेटआप खालामबावनांगौ औ फैबाय आन्दार नाहारो बिथिं नै बिथाङाबो सफैनो हाबाय आयु हनै रायलायाबो ओरैसो खालामबाय हा जि साफा जाबाय नै गाइसफोर
साफा फोसाबबाय खनथाम फसा लागायबाय ने नानि खननै सिबबाय खनथाम फसा ना थेंक इउ नङा मा जाहोगोन बुंदोसो हनै नानि थेंक इउ ल'जों जायोनो सयाबिन आलु आयु आं बासोलाय सयाबिन आलुसोनो एफा खस्थ' मावनानै गाबोनफोर जादोरा KFC र' भिडिअ खिथागोन आं बेसेबां मैलामोन बे न'आ आयौ दाना KFC गाबोन KFC चिकेन जागोन आं नोंसिनो गैया माथो नानि एफा खस्थ' मावबाबो हनै माथो जाहोआसो होनबाय सयाबिनसोनो सयाबिन आलु साफा नुबायलै दासो बरिया मोनबाय आं आयनाखौबो बैथिं दोनबाय हनै आरो कालार फुनबा मोजांसिन जागोन कालारबो फुननांगोन दा कालारखौलाय फुनाबा जाला हनै एफा दाग्लाग्लानो दे बिदिब्ला लोगोफोर दोननोसै बाय बाय होनहरदो लोगोफोरखौ See you tomorrow. गाबोन लोगो मोनलायगोन लोगोफोर मेसेज हरग्राफ्रा औ हौवाफोरानो मेसेज हरसै रा बेनो मा जायोथाय गोसोथोयोसोदां हौवाफ्रानो गोसोथोयोदां ने नोंखौब्राय आंनि गस्लाफ्रा गथांजोबो अरे इधर ही है हमने इसको उतारा था ना वो करने के लिए दाना संनायनोसैलाय खावलायनोसैलाय लोगोफोर जाखावनोसैलाय हा माखौ दान्दाखौ अबावथो होफैनो गौतमालाय नोंनो बैखौ नों हास' होआबा बिनिखौ बेयाव हैनानै बे गुसुंखौ बेयाव होनो हागौमोन दा